गिबिसिनथारावहाय नोंथांमोनखौ साबायखर बावदों नोंथांमोना दिनैनि बे सानावहाय जोंनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैनानै जे जोंहा जे हाबाफारि जादों बेनि सायाव मोनसे आपडेट लानो थाखाय जोङो बयबो मिथिगौ जे थांनाय दानावहाय जोंहा मोनसे सानथामनि मोनसे कनक्लेभ जादोंमोन आरो जे कनक्लेभआवनाखि जोङो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेजफोर दङ बे कलेजनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफोरखौ जों हांख्रायदोंमोन आरो बे सानथामनि हाबाफारियावहाय गोबां बेबायदिनो फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफ्रा फैनानै बे सानथामनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जे सोलोंनांगौफोर दंमोन बिसेसकरि स्मार्ट पर्टालखौ लानानै बेनि सायाव बिथांमोना सोलोंनानै थांफिनदों सोलोंनानै जेलानाखि थांफिनो थांनायनि उनावहाय दिनै आरोबाव बे हाबाफारिनि सायावनो मोनसे एक्सन टेकेन मोनसे रिपर्टखौ लानो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों दिनैबो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेज दङ बे कलेजनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोरायुंफोरखौ हांख्रायदों जे बिथांमोना थांनाय जे सानथामारि हाबाफारि दंमोन सानथामनि हाबाफारि दंमोन बे हाबाफारियाव मा मा सोलोंनाय थांखो आरो बेनिफ्राय बेसेबांखिनि बिथांमोना बेनिफिट जाखो एबा मुलाम्फा जाखो बेखौहाय नायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो दिनैहाय जों नुबाय गोबाङानो दिनैबो फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों दिनै जिहेतु बे मोनसे फिडबेक प्रग्राम अन दि 3 days वर्कशप डेट वी हैड इन द लास्ट मान्थ जिहेतु मोनसे फिडबेक प्रग्राम जोङो बिसेसकरि कलेजनिफ्राय सफैनाय फोरोंगिरिफोरजों लोगो लादों बाहाय जों नायनो नागिरदों बिथांमोना बे थांनाय सानथामनि जे हाबाफारि बेनि सायाव जे फोरोंनायखौ जादोंमन बे फोरोंनायनि गेजेरजों बेसेबांखिनि सोलोंनो हादों बेखौ नायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बाहाय जों नुनो मोन्दों दानो बिथांमोना फैनानै गावबागाव कलेजनि जेनाखि स्टेटास बेखौहाय बिथांमोना प्रेजेन्टेसन होदों बिसेसकरि जोङो नुनो मोन्दों जे सामार्टनि बाथ्राखौ जों बुंबाय थादों बे सामार्टखौ जोङो बुंनो थाब्ला जों एनइपि जों फैनांगोन एनइपि 2020 आसामावहाय 2023 मायथाइनिफ्राय बियो जागायजेनदों बे 2023 मायथाइनिफ्राय जागायजेननाय लोगोसे सामार्टआबो बेजों फैफादों आरो सामार्टआबो जिहेतु मोनसे गोदान सिस्टेम जाबाय बे मोनसे पर्टाल जाबाय जों बयनिबो थाखाय आसामाव बेनि थाखायनो ओरै निउ एजुकेसन पलिसि मोनसे गोदान सिस्टेमा फैबाय लोगोसे जोंहा सामार्ट पर्टाला फैबाय गासैबो जों बयनिबो थाखाय गोदान जानायखाय बिसेसकरि इन्स्टिटिउसनफ्रा एसे बाहाय डिफिकाल्टिसफ्रा फैदों बिसोर इमप्लिमेन्ट खालामनायाव डिफिकाल्टिसफ्रा फैदों जिखि जाया उइथ द पासेस अफ टाइम समय बारलांनायजों लोगोसे दानो बयबो बे सिस्टेमजों दा फेमिलियार जागासिनो दङ आरो आं सानो फैबाय थानाय समावहाय बांसिनै हामसिनै बिथांमोना बेखौ बुजिनो हागोन आरो उइदाउट एनि प्रब्लेम जेबो डिफिकाल्टि जायालाबानो बे गासै बि इट इमप्लिमेन्टेसन अफ एनइपि अर दि सामार्ट पर्टाल गासैखौबो बिथांमोना गाहामै सोलोंनानै गाहामै इमप्लिमेन्ट खालामलांनो हागोन होननानै आङो मिजिंथियो आरो दिनैहाय आं नुनो मोन्दों कलेजफ्रा बे सिस्टेमनि गेजेरजों दानो लासै लासै फेमिलियाराइज जागासिनो दङ हयथ' फैबाय थानाय समावहाय बांसिनै बिथांमोना फेमिलियाराइज जागोन जेब्लानाखि गासै सिस्टेमजों बिथांमोना फेमिलियाराइज जागोन अब्ला जेबो बेबायदि इसु जे रेजाल्टफोरनि इसुनि खोथा जोङो गेजेर गेजेर खोनानो मोन्दों बेबायदिनो माखासे इसुसफोर दङ बेखौबो खोनानो मोन्दों बे गासै इसुसफ्रा गोजान जालांगोन आरो आंनि मोन्दांथियाव जे सामार्ट पर्टाल दा जोङो बाहायगासिनो दङ इट इज वान अफ दि बेस्ट पर्टाल डेट वी हेभ एभार हेड होननानै बुंगोन मानोना बे पर्टालनि गेजेरजों दिनै उइथ फिउ पार्सनेल्स मेन पावारजोंनो जोङो बेखौ दिनै मेनेज खालामनो हागासिनो दङ नङाबा सिगां जों जेब्लानाखि थार्ड पार्टि बाहायदोंमोन अब्ला जे खामानिखौ जों मावदों दिनैहाय बे खामानिखौ थार्ड पार्टिनि गेजेरजों मावनाय जादोंमोन नाथाय दिनै इउनिभारसिटिया उइथ फिउ लिमिटेड मेन पावारजोंनो बेखौहाय हेन्डेल खालामगासिनो दङ आं सानो बेखौ जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालामलांबाय थानो हायोबा जोङो एभ्रिथिं विल बि आन्डार कन्ट्रल एन्ड इउनिभारसिटि विल नट हेभ एनि टाइप अफ प्रब्लेम इन द डेज टु काम एन्ड हपफुलि द बड'लेण्ड इउनिभारसिटि विल बि एबल टु इमप्लिमेन्ट दि एनइपि सक्सेसफुलि